Bisa solusan di gedeng di nanei. Lem ba नोंखौ नै खिस्रिबो जागासिनो खिस्रि जाखांबाथाय जलफि जागोन नै जोंना रेडि जाबायबो दहाय मालाय कमेडि गाहोबावदों सोर बिरादा गाहोफैदों हंलामोनखौ सोर साबेसे जाखो नोंसोर जायो ना मायो आखायाव होजासिगोन होनांगौ बानलुखौलाय हर आंना जायगा थाबा जानोसै लोगोफोर आंहा जाया आंनि सिनायनाव जायाबा जाया गोसाथार हुंलाखौ लाफादोब्रा नै सिबाय सामसजों जादों माबायदि जादों गोथावद्रा बेनाव गोथाव जादों बेनाव आलौबायबो बेनाव आंनाव देन आलौवाखै